Hello friends, welcome to my YouTube channel BIKGK Studyआव लोगोफोर दिनैनि स्टोरीया जाबाय जेब्ला बियो जेलाव दंमोन अब्ला बियो सासे लाइमोन सिख्लामोन आरो जेब्ला बियो जेलनिफ्राय आजाद जायो अब्ला बिहा अलरेडी 3 गथ' जाबायमोन। अब्ला थौदो लोगोफोर स्टोरीखौ मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना स्टोरीखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर स्टोरीया जागायजेनो सासे 17 बोसोरनि लाइमोन सिख्लासा जायनि मुङा सफिया। बियो गावनि बिमा-बिफाजों लोगोसे गंसे न'आवनो थायोमोन। बियो सासे ओपन माइन्डेडनि सिख्लासामोन। बिहा सासे बयफ्रेन्ड दंमोन जायखौ बियो गेजेर लोगो हमबाय थायोमोन। नाथाय सफियानि बिफाया बिनि बयफ्रेन्डनि बेरेखामोन। बियो बिसोरनि गोसो थोलायनायखौ मोजां मोनामोन। सानसेखालि सफियाया गावनि बिब'मोनजों रायज्लायगासिनो दंमोन। बियो बिसोरनि सिगाङाव बुङो जे आं थाबैनो 18 बोसोर बैसोनि जानो थांगासिनो दं आरो आं जेब्लानो 18 बोसोर जागोन अब्लानो आं आंनि बयफ्रेन्डजों लोगोसे बिनि न'आव थानो थांगोन। बिनि बिफाया बिनि गासैबो खोथाखौनो खोनाजोबखाबायमोन मानोना बियो बिखौ जासुसि खालामगासिनो दंमोन। बिनि उनाव सानसेखालि सफिया आरो बिनि बिफाया न'आव हारसिंनो दंमोन। अब्ला बिनि बिफाया बिखौ बुङो, सफिया आंनो नोंनि हेल्प नांगौ। एक्चुअली बिफाया बेसमेन्टआव किसु सामान दोननो नागिरदोंमोन। बेखौ खोनानानै सफियायाबो बिफाखौ हेल्प खालामनायसै आरो बिसोर सानैबो गंसे बाकसखौ लानानै बेसमेन्टआव सहैयो। जेराव सहैनानै बिफाया मोनसे सिक्रेट दरजाखौ खुलियो जायनि सोमोन्दै सफियाया जेबो मिथियामोन। बै सिक्रेट रुमखौ नुनानै सफियायाबो जोबोर आसरित जाखांदोंमोन। बिनि उनाव सफिया आरो बिनि बिफा सानैबो रुमनि सिङाव हाबलाङो। थिग बे समावनो सफियानि बिफाया खाबु नायनानै बै सिक्रेट रुमनिफ्राय बायजोआव ओंखारबोयो आरो दरजाखौ लक खालामो। सफियाया दा भितराव लक जाखाबायमोन। बियो जोबोर गोसायै होसिख्रावो, गाबख्रावो, नाथाय बिनि बिफाया दरजाखौ खुलिनानै होआ। बिनि उनाव बिनि बिफाया सायाव उथिबोनायसै। बेवहाय दरजाखौ लक खालामनो थाखाय पासवार्ड मारिनाय दंमोन। जेब्ला सफियाया लकखौ अपेन खालामनो थाखाय जानला-मानला पासवार्ड मारियो अब्ला बेसमेन्टआव बे रुमनि कारेन्टआ थांनानै होयो। सफियाया जेबो सानस'नो हायाखैमोन। बियो जेबो बुजिना मोनाखैमोन। एक्चुअली बिनि बिफाया बेबायदि मानो खालामखो। बियो जोबोर गोसायै होसिख्रावो, गाबख्रावो आरो बिनि आवाजखौबो बै रुमाव थानाय भेन्टिलेटरनिफ्राय बिफाया खोनागासिनो दंमोन। बिनिखायनो बिनि बिफाया दा बै भेन्टिलेटरखौबो बन्द खालामनानै होयो जाहाथे सफियानि गाख्रनाय आवाजआ बै सिक्रेट रुमनिफ्राय बाहेरायाव फैया। ओजोंहाय सफियाया बै बाकसखौ खुलिनानै नायो जायखौ बियो गावनि बिफाजों लोगोसे हमनानै लाबोफादोंमोन। बै बक्सआव बिनिनो गासै माल-माथा दंजोबोमोन। ओजोंहाय सफियानि बिमा आरो बिब'आ जेब्ला न'आव सफैयो आरो गोबां सम जानायनि उनावबो जेब्ला सफियाया न'आव सफैया अब्ला बिसोर सानैबो जोबोर सिन्थायाव हाबो। बिदिनो साननै जालांबायमोन आरो जेब्ला सफियानि बिमाया बिखौ जेरावबो नागिरनानै मोना अब्ला बियो पुलिसखौ गावसानि न'आव लिंहरो। पुलिसआ सफियानि बिमाखौ बुङो, जों आरोबाव एसे सम नेबावनाया मोजां जागोन। जानो हागौ जेन बियो नोंथांखौ कन्टेक्ट खालामो। बिथिंजाय जों सफियानि बिफाखौ नुयो जाय बेसमेन्टआव थाङो। सफियायाबो बिनि भितराव हाबबोनायखौ हमना मोनखाबायमोन। अब्ला बियो सिरि मोनसे जायगायाव एसेखोमा होयो। दा जेरैनो बिनि बिफाया भितराव हाबहैयो बियो हरखाबै बिनि सायाव एटेक खालामो आरो बिनिफ्राय खारलांनो हमो। नाथाय बिनि बिफाया अलरेडि दरजाखौ लक खालामखादोंमोन। दा बिनि बिफाया बिनि सायाव जोबोर रागा जोंखाङो। बियो सफियाखौ हमनानै बै रुमावनो लानानै थांफिनो आरो बिजों लोगोसे जबरदस्ति खालामो, जिनाहारि खालामो। बेबायदि खालामनायाव सफियाया जोबोर दुखु मोनो। सफियाया जेबो सानखांस'नो हायाखैमोन जे बिनि बिफाया बिजों लोगोसे बेबायदि मानो खालामगासिनो दं। दा बेबायदिनो सफियाया बे सिक्रेट रुमाव लक जाना थानाया 21 सान जालांबायमोन आरो दिनै बिनि जोनोम सानमोन। बिनिखायनो बिनि बिफाया बिनि थाखाय केक लानानै फैयो। सफियाखौ बिफाया जेरै बुंगासिनो दंमोन बेबायदिनो बियो खालामनो हमो। मानोना बिनि बिफाया बिनो प्रमिस होदोंमोन जुदि बियो बिनि खोथाखौ मानियो अब्ला बियो थाबैनो बिखौ बिनिफ्राय हगारना होगोन। बेवहाय बिनि बिफाया फिन खेबसेबाव बिजों लोगोसे जबरदस्ति खालामो, जिनाहारि खालामो। ओजोंहाय सफियानि बिमा आरो बिनि बिब'खौ जोबोर गोबां सिन्थायाव थानाय नुनो मोनो। सफियानि बिफाया गावनि हिनजावखौ बुङो जे सफियाया गावनो बुंखादोंमोन जे बियो 18 बोसोर जानाय लोगो गावनि बयफ्रेन्डजों लोगोसे थाहैगोन। नाथाय सफियानि बिमाया सानगासिनो दंमोन जे थारैनो बिनि फिसाया बबेबा गेदेर खैफोदाव गोग्लैना दं। मानोना बियो गावनि फिसाजोखौ जोबोर मोजाङै मिथिखागौमोन जे सफियाया मात्र ओरैनोल'सो खुगाजों बुंफ्लायोमोन होननानै। बियो बेबायदि गाज्रि खामानि जेब्लाबो मावनो हाया। बिनि उनाव साननैसो उनाव सफियानि बिफाया बिनि थाखाय टिभि आरो घुरि लानानै फैयो मानोना सफियाया बेफोरखौ बिनियाव बिदोंमोन। बेयावनो जों सफियाखौ मोनसे फ्रुट केन लानाय नुनो मोनो जायखौ बियो गंसे सुरि बानायो जाहाथे बियो बै सुरिजों बिफाखौ बुथारनो हायो। बिनि बिफाया जेब्ला दरजानि गुबुन मोनसे साइडआव दंमोन अब्ला बियो बिखौ गावनि सेराव फैनो थाखाय बुङो। बिनि बेबायदि बुंनायाव बिनि बिफाया बिनि सायाव सन्देह जायो जे बियो थारैनो माबा नङा माबा मोनसे प्लेन खालामनानै दंखायो। दा जेरैनो बियो सफियानि सेराव फैयो सफियाया बिनि सायाव एटेक खालामो। नाथाय बियो आगोलावनो मिथिखाबायमोन बिनिखायनो बियो बासिनायसै। बिनि उनाव बिफाया
बिखौ जोबोर गाज्रि बुयो। बिनि उनाव अखानायै जों सफियानि बयफ्रेन्डखौ नुयो जाय सफियानि न'आव फैदोंमोन आरो बिनि बिफानियाव सोङो जे सफियाया बहा दं होननानै, नाथाय बियो बिनो खोन्थाया जे सफियाया बहा दं। दा बेबायदिनो समा थांगासिनो दंमोन आरो सफियाया सिक्रेट रुमाव बन्द जाना थानाया दिनै फुरा बोसोरसे जालांबायमोन। बियो प्रेगनेन्टबो जाबायमोन आरो बिनि गेजेरावनो बियो सासे हिनजावसा गथ'खौ जोनोम होयो। सफियाया खुनु रोखोमैब्लाबो बे सिक्रेट रुमनिफ्राय ओंखारनो नागिरदोंमोन, नाथाय बियो जेबो लामा नागिरनानै मोनाखैमोन। दा बेबायदिनो समा जोबोर थाबैनो थांनो हमो आरो सफियाया दिनै बेवहाय बन्द जाना थानाया फुरा 4 बोसोर जालांबायमोन आरो बिनि गेजेरावनो बियो फिन खेबसेबाव प्रेगनेन्ट जायो आरो बे खेबाव बियो सासे हौवासा गथ'खौ जोनोम होयो। दा बे सिक्रेट रुमाव सफियाया हारसिं नंलामोन, बेजों लोगोसे 2 गथ' दंमोन। बिनि उनाव जों सफियानि बयफ्रेन्डखौ नुनो मोनो जाय दिनैसिमहालागैबो सफियाखौ नागिरगासिनो दंमोन। बियो सफियानि बिब'नि सेराव फैयो आरो बिनियाव सफियानि सोमोन्दै सोङो। अब्ला बिब'आ बिनो फोरमायो जे गोबां बोसोर जालांबाय सफियाखौ जों जेरावबो नागिरनानै मोनासै। अब्ला सफियानि बयफ्रेन्डआ बिनो खोन्थायो जेब्ला आं नोंसानि न'आव फैदोंमोन अब्ला नोंनि फादारा आंनो खोन्थादोंमोन जे सफियाया सोरबा सिनाय मोनै सेंग्रासाजों खारखोमालांबाय होननानै, नाथाय आं सानो बेबायदि जेब्लाबो जानो हाया। बिनि खोथाखौ खोनानानै सफियानि बिब'आ गावनि बिफानि सायाव सन्देह जानो हमो। ओजोंहाय सफियानि बिमाया गावनि फिसाजोखौ खुनु रोखोमैब्लाबो मोनफिननो लुबैदोंमोन, बिनिखायनो बियो मोनसे प्राइभेट डिटेक्टिभखौ हायार खालामनो थाखाय सानो। नाथाय सफियानि बिफाया बिनि बेरेखामोन। बियो बेबायदि खालामनायखौ जेब्लाबो नागिराखैमोन। बे खोथाखौ लानानै बिसोर सानैनि गेजेराव नांज्लायनाय जायो आरो सफियानि बिमाया हौवाखौ गाज्रि मोननानै थांनो हमो। थिग बे समावनो सफियानि बिब'आ बिफानि पकेटनिफ्राय साबि गोग्लैनाय नुनो मोनो। सफियानि बिब'आ बै साबिखौ लानानै थाबैनो बेसमेन्टआव थाङो। बैहाय गोबां रोखोमनि मुवा बेसाद गोग्लैनाय दंमोन। दा बियो माबा नागिरनानै मोनो बिनि सिगांनो बिनि बिफाया बेवहाय सफैयो। गावनि बिफाखौ नुनानै बियो बैनिफ्राय सिरि सिरियै थांनो गोनां जायो। ओजोंहाय सफियाया आरोबाव फिन खेबसेबाव प्रेगनेन्ट जायो। बे खेबावबो बियो सासे हौवासा गथ'खौ जोनोम होयो। बियो गावनि लंफुट दुथां बिफाखौ बुङो जे आं लुबैयाखै बे गथ'आ बे खोमसि जेलखानायाव देरनायखौ, बेनिखायनो नों बिखौ बाहेराव लानानै थां आरो आंनि आइनो बिखौ गथायनानै हो। बेवहाय बिनि बिफाया दसे सम सानखाङो। बिनि उनाव बियो बै गथ'खौ गावनि दरजा मोखांनि बायजोआव लानानै गंसे झुलायाव दोनना फैयो। बियो सफियानिफ्राय गांसे लाइजामबो लिरनानै लाखादोंमोन जेराव लिरनाय दंमोन जे आं जोबोर दुखिया आरो आं बे गथ'खौ फेदेरनो हाया, ओंखायनो नोंथाङा बे गथ'खौ एडप्ट खालामनानै ला। सफियानि बिमाया जेब्ला बै लाइजामखौ फरायो अब्ला बियो जोबोर इमोसनेल जायो आरो गथ'खौ बोखांनानै गजबना लायो। बेयावनो जों आरोबाव गांसे लाइजामखौ नुनो मोनबावो जाय लाइजामखौ बै गथ'नि सिङाव दोनदोंमोन। बै लाइजामाव बियो लिरदोंमोन जे आफाया आंखौ बेसमेन्टआव बन्दी खालामनानै दोनदों, नाथाय बै लाइजामखौ बिनि बिमानि जायगायाव बिफायासो मोननायसै। बे लाइजामखौ मोननानै बिफाया जोबोर गाज्रि रागा जोंखाङो। बियो थाबैनो सिक्रेट रुमाव हाबहैयो आरो फिन खेबसेबाव सफियाजों जबरदस्ति खालामो। बिदिनो समा थांहोलांबाय थायो आरो सफियाया दिनै बै सिक्रेट रुमाव बन्दी जाना थानाया फुरा 14 बोसोर जालांबायमोन। बिनि गथ'फोराबो गेदेर जाबायमोन। बिनि देरसिन फिसाजोआ समायना जानायजों लोगोसे दा जुवानबो जाबायमोन। ओजोंहाय सफियानि बिफाया आरोबाव बांद्राय गावनि सिमाखौ क्रस खालामबायमोन। दा बिनि गाज्रि नोजोरा सफियानि फिसाजो गेदेरनि सायावमोन। सफियाया बिनि गाज्रि नोजोरखौ मिथिना मोनो। बियो खुनु रोखोमैब्लाबो गावनि फिसाजोखौ बै दुथांनिफ्राय बासायनो नागिरदोंमोन। बिनि उनाव सानसेखालि सफियाया गावनि गथ'फोरजों जिरायगासिनो दंमोन। थिग बे समावनो बियो साथिंनिफ्राय दै थरथिंना गोग्लैबाय थानाय नुनो मोनो। बेखौ नुनानै सफियाया बुजिना मोनो जे बै जायगाया गुरै जागोन होननानै। बियो थाबैनो बै जायगाखौ सफ्लंनो जारि खालामो आरो थाबैनो बियो बै जायगाखौ सफ्लंनोबो हायो आरो जेब्ला हर जायो अब्ला बियो बै गुदुं सिंनिफ्राय गंसे टर्चजों फ्लेश खालामनो हमो। बायजोआव गसंनानै थानाय सासे मानसिया बै टर्चनि लाइटखौ नुसनो आरो बियो बुजिना मोनो जे बे बेसमेन्टआव सोरबा नङा सोरबा दंथारो होननानै। बियो थाबैनो न' सेराव थांनानै दरजाखौ बुहैयो, नाथाय सफियानि खाफाला जोबोर गाज्रिमोन। बै दरजाखौ बिनि बिफाया खुलियो। बै मानसिया बिनि बिफानो फोरमायो जे नोंथांनि बेसमेन्टनिफ्राय सोरबा लाइट फ्लेश खालामगासिनो दं। बै मानसिया बिदि बुंनाय लोगो लोगो सफियानि बिफानि खर'आ गुदुं जाखाङो। बियो थाबैनो बेसमेन्टआव हाबहैयो आरो सफियाखौ जोबोर गाज्रि बुयो। एक्चुअली सफियाया 4थि खेबनि थाखाय प्रेगनेन्टमोन आरो जोबोर गाज्रि बुजानायनि थाखाय बिनि मोदोमाव थानाय गथ'आबो गाज्रि जालाङो। बिदिनो समा थांहोलांबाय थायो। सफियानि गथ' सानैयाबो दा गेदेर आरो बुजिनो हानाय जाबोबायमोन। बिसोरो सानस'नो हायाखैमोन जे बै मानसिया बिसोरनि बिमाखौ मा दायनि थाखाय एसेबां साजा होगासिनो दं। जेब्ला बिसोरो बिनि सोमोन्दै बिमानि सिगाङाव सोङो अब्ला सफियाया बिसोरनो गासै सैथो खोथाखौनो फोरमायनानै होयो जे बै मानसिया आरो रावबो नङा, बियो आंनिनो निजा बिफा आरो नोंसोरनिबो बिफाया बिनो। जेब्ला सफियानि बिफाया बे खोथानि सोमोन्दै मिथिना मोनो जे सफियाया गावनि गथ'फोरनो गासै खोथाखौनो फोरमायजोबना होबाय होननानै, अब्ला बियो सफियाखौ फिन खेबसेबाव बुफिनो। बेवहाय दा सफियानि हालोदा जोबोर गाज्रि जाबायमोन। बियो गावनि बयफ्रेन्डखौ गोसोखाङो जायखौ बियो जोबोर मोजां मोनोमोन।
नाथाय जेब्ला सफियाया मिथिना मोनोदि जे बिनि फिसाजो हां लानायनि बेराम दं होननानै अब्ला बियो डिसिसन लायो जे जायखिजाया हालादावब्लाबो बियो गावनि फिसाजोखौ बै जायगानिफ्राय दिहुनथारगोन होननानै। ओजोंहाय गुबुन फारसेथिं सफियानि बिफाया साख्रिनिफ्राय होखारजाबायमोन आरो लासै लासै बिनि जमा जुरि दोननाय फैसाफोराबो जोबलांनो हमो। बिनि सायाव बिहा बेंकनिफ्राय गोबां लन लानायबो दंमोन। बेनिखायनो दा बियो गावनि न'खौ खालि खालामनो गोनां जानो थांगासिनो दंमोन। नाथाय बियो साननो हमो जुदि बेबायदि खालामनो गोनां जायो अब्ला बिनि गासै गाज्रि सैथोखौ दुनियाया मिथिना मोनगोन। बेनिखायनो बियो डिसिसन लायो जे बियो सफिया आरो बिनि गथ'फोरखौ रुम सिङावनो बुथारजोबगोन होननानै। बेनिखायनो बियो गावनि गारिखौ एग्जस्ट फेननि सेराव लानानै थाङो आरो बिनि धुङाखौ बेसमेन्टनि सिङाव हगारना होनो आराम्भ खालामो जाहाथे सफिया आरो बिनि गथ'फोरा हां गोथेनानै थैलाङो। नाथाय थिग बे समावनो सफियानि बै थामथि गथ'आ बै जायगासिम हरखाबै सफैयो जेराव सफियानि बिफानि गासै प्लेन खालामनाया फेलें जालाङो। दा बेबायदिनो समा थांहोलांबाय थायो आरो सफियाया बै बेसमेन्टआव बन्द जाना थानाया 20 बोसोर जालांबायमोन। बियो लांदां मोख्रांखौ नुयैया 20 बोसोर जालांबायमोन। बेनि उनाव सानसेखालि सफियानि फिसाजोनि हां लानाय बेरामा बांद्राय जानो हमो। सफियानि बिफायाबो बेवहाय दंफायोमोन। सफियाया बिफाखौ रिक्वेस्ट खालामो जे आंनि फिसाजोखौ हस्पिटालाव लानानै थांनो नांगोन। बिफाया मानिनो नागिराखैमोन नाथाय जेब्ला हालादा गाज्रिसिन जायो अब्ला बियो मानिनायसै। बिफाया बिखौ बुंनायसै आं बिखौ हस्पिटालाव लानानै थांगोन नाथाय नोंनि फिसाज्लाया बेवहाय थालांनो नांगोन। सफियाया गावनि गथ'खौ बामखांनानै 20 बोसोरनि उनाव बायजोआव ओंखारो। बिनि उनाव बियो हस्पिटालाव सहैयो अब्ला बिनि सिगाङाव सासे लेडि डक्टर फैयो। बियो सफियानो गांसे फर्म होनानै बुङो जे नों बे फर्मखौ फिलआप खालाम। नाथाय सफियाया बै फर्मनि सायाव दै खोलैद्लानानै होयो। बिनि उनाव जेब्ला बिनि बिफाया गुबुन मोनसे फर्मखौ लायनो थाङो अब्ला सफिया लासै लासै आवगायलाङो आरो डाक्टरखौ थांनानै गोबाख्रब होयो आरो गाबै गाबै बियो डाक्टरनो फोरमायो जे प्लिज आंखौ रैखा खालाम होननानै। थिग बे समावनो बिफाया मोनफैयो आरो बियो बे खोथाखौ मिथिबायमोन। बेवहायनो सासे पुलिसाबो दंखायोमोन। पुलिसाबो जाथायफोरखौ मिथिजोबखाबायमोन। दा बिनि आगोलावनो सफियानि बिफाया बैनिफ्राय खारलाङो। बिनि आगोलनो पुलिसा बिखौ हमो। बिनि उनाव बियो पुलिसनो गासै सैथोखौ फोरमायनो गोनां जायो। जेब्ला सफियानि बिमा आरो बिब'आ सफियाखौ नुयो अब्ला बिसोरो फोथायनोनो हायाखैमोन जे बिनि फिसाजोआ गावसानिनो न'आव गंसे बेसमेन्टआव 20 बोसोरनिफ्राय बन्दी जानानै दंमोन। दा सफियाया उदांथ' जाबायमोन नाथाय बैफोर गिख्रंथाव जाथायखौ जानो हागौ बियो जिउआवबो बावनो हानाय नङा। बिनि उनाव जों बिनि बयफ्रेन्डखौ नुयो जाय दासिमहालागैबो हाबा खालामाखैमोन। दा सफियाया जेसेबां हागौ गावनि समखौ बेजों लोगोसे थांहोयो। अब्ला लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।